Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअ दिनै खेबसे फिन नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आं फैदों सरलपारा नोंथांमोना बे ड्राइभिंनि मिरर खाथियाव नायोब्ला नुनो हागोन बेयाव सोर सालायगासिनो दङ प्रपार पिक्चारखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दिनै आं थांगासिनो दं सरलपारा बेवहाय पिकनिक स्पट गोबां मोजां होननानै बयबो बुंनायलाय आङो दिनै फैदों बेरायनो थाखाय बेबो जा जेम्स ब्रादारजों स' फार्स्ट टाइम आं सरलपारायाव दिनै फैदों गोबां मोजां हाजो खाथि खाथि गोबां बर' सुबुंफ्रा हा लाबाय बेवहाय आरो लोगोसे बेखौ मानसिफोरा सरलपारा नाम होदों आरोना बाट मानि थाखाय बेखौ सरलपारा होनदों आं हाय गाइस जों सरलपारा फैदों दिनै सरलपारा बेसेबांबा गोबावनि उनावहाय होनजाया दै माने आं फैफेरखायाखैनो सरलपारायावहाय आं फार्स्ट टाइम दिनैसो फैदों सरलपारायाव लामाया ओरैबायदि गाज्रि ओमफ्राय आं सानो बे लामाखौ जुदि मोजां बानायोब्ला पिकनिक स्पटनि थाखाय बे जरावथ' एसे मोजां बै जराव एसे बिराद गाज्रि आरोना हाग्रा जरावहाय ओमफ्राय जुदि बिराद गारि फैदों बेफोर सोब सरलपारा पिकनिक स्पटआव थांनो थाखाय फैदों बिथांमोना मोजाङानो खिन्थु मोनसे बाथ्रा बे सरलपारायाव सोरबाफोर गोदान गोदान जायगा मानसिफोर फैदोंबा हादान लाफैदोंब्ला बिथांमोना एसे मोनसे कमिटि दानानै बिथांमोना गुबुन जाथिखौ सोयैनि थाखाय मोनसे माबा खालामना लाबानो जाबाय स' गाइस जों हाबजेनबाय सरलपारानि फिल्डआवहाय गोबां मोजां नुदों नुनायाथ' गोसोखौ सोरां सोरां एकदमबारे स्रां स्रां दै स्रां स्रां एकदमबारे जिरि जिरि बोहैनाय नायनोसै बेसेबांसिनि मोजां मोनो गोसोआ गोजोननाय मोनो गोबां सुबुंफोर बेरायफैदों बेवहाय आरो नैबेयाव कालचार जागोन हरावहायनो जों मिथिनो मोन्दों दायो जों थाबायदों बेसिकेलि बुंनो थाङोबा बे भुटान खाथियाव आरो लोगोसे गोबां गोसोआ बारहावाजों खोलो खोलो गोजोननाय मोन्दों आरो जों थाबायबाय आरो लामायाबो एसे गाज्रिमोन अब्लाबो जेने थेने जों जेम्स ब्रादारजों जों थाबायबाय आरो लोगोसे जोंजों लोगोसे दंफायो जोंहा फबिन फंबाय आरो लोगोसे आरो बेजों जेम्स ब्रादारजों फैफानाय सासे लोगो ओमफ्राय जोङो जेम्स ब्रादारनि खिथुनाव खानाय लानायखौ नुनानै आङो गोजोननाय मोनसिनदों आरो ना मिसाखौ मा बुंनो आरो लोगोसे थाबायनानै मानसिफोरनि फिल्म शुटिं खालामनायखौबो जोङो नुहैबाय सोरनि फिल्म शुटिं खालामनाय बेखौ नोंथांमोना दसेनि उनाव नुनो मोनगोन आरो ना स' लेट्स स्टार्ट गाइस बरिया खेबलै ओके गाइस बेवहाय बेरायनानै बे समावहाय जोङो 3टा बाजियाव मोनफैदों आरो ना जास्ट जों थाबायदोंसो एन्ट्रि जादोंसो बारहावा खोलो खोलो जों एसे गोसोआथ' इन्टारेस्ट मोन्दों आरो लोगोसे बेवहाय फिल्म शुटिं खालामनायखौ जों देखायनो नागिरबाय नोंथांमोननि सायाव जों दायो थांगोन मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बेवहाय बे अन्थाइ दं दे बिराद अन्थाइ आरो बेखौ गामिखौ माने ओरैनो सरलपारा होनना बुंदों बाट आं बेखौ नोंथांनि सायाव बुंनो सानदों बेखौ सरलपारा नाम होस्लायस्लाय डाइरेक्टलि बेयाव गयबारि होनना बुंबाय गय फारा मानो होनोब्ला बेयाव बांसिन गयखौ नुनो मोनगोन बै बेकग्राउन्ड साइडनि नोंथांमोना गोथां गोथां बे सब गासिबो गय गोजा आरोना रायजो राजाफोर थ' बेनिखायनो सरलपारानि नामखौ दोननानै गयपारा नङाबा सोरगोफुरि दोनबानो साबसिन जागोन आरो ना बड'लेण्डनि सोरगोफुरि स' गोबां सुबुंफोरनि बेवहाय देराखौ नुनो मोनगोन आरो लोगोसे नै बेवहाय शुटिं जागासिनो दं रायजो राजाफोर जा बेवहाय बिबेक फंबायबो दंफैयो जाय दासिम गोबां रायजो राजाफोरनि अननायबो मोनबाय आरो लोगोसे आंबो बिराद मोजां नुयो बिथांखौ आरो लोगोसे फार्स्ट सिख्लाफ्रा नै मोसाबायसो माथो आया बिरलांबायसो माथो आया आया सिखिरि बायदि बिरलांबाय माथो अ माय गड स' जों बिथांमोनखौ जायफोरा हांख्रायनानै लाबोदों बिथांमोनजों जों सिगांग्रो लोगो हमनोसै आरो जों बिथांमोनजों रायज्लायनोसै दिनै स' गाइस नुबाय नै बेनो जाबाय बिग्राय सार आरो लोगोसे जों बिथांमोनजों गोबां सुबुंफोरजों लोगो मोनबाय आरो ना स' आचानक हरखाबै लोगो मोननाय जादों रायजो राजाफोर जों मिथियानोमोन नेपालि आदसा जों दिनै सरलपारायाव फैदों आरो लोगोसे बेवहाय जोंहा बिग्राय सारखौबो लोगो मोनदों बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि फिसा बाथ्रा बेनोखि बे जायगायाव फैनानै सारा माबायदि मोनदों आरो पिकनिक स्पटनि थाखाय बेसेबां गाहाम आरो भिडिअ शुटिंनि थाखाय बेसेबां गाहाम नोंथांनि फोरमायनाय नोंथाङा जुदि रायजो राजाफोरनो फोरमायना होयोब्ला फैनानैथ' मोजां मोनदों ओमफ्राय एक नाम्बाराव पिकनिक स्पटआथ' जायगाया एभेलेबल दङ मोजाङानो नाथाय बेखौ गोबां रिस्क लानानै फोसाबनायनि दरखार दङ अब्लाना बेयाव गुबुन हादोरफोरनि बा गुबुन स्टेटफोरनिबो फैगोन बेखौ खालामोब्ला बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ खालामोब्ला रिस्क लायोब्ला आं जोबोद मोजां मोनगौ आरोखि आं खुलुमना बुंदों प्लिज जोंनि बे जायगाफोरखौ मोजां स्पट खालाम मोजां बिदिनो रिसर्ट खालाम होमब्ला जों बयबो मोजां मोनगोन बाहेरानिफ्रायबो फैलायलायनाय जायोब्ला आरो साबसिन मोनगोन आरो 2 नाम्बाराव जोंनि दासिम सोलिफुबाय थानाय गोबां
भिडिअ एलबामफोर जायफोर खालामदों बे सरलपारायाव दृश्य मोनसे लाफैयाब्ला गवा नंगौना लाफैथारगोनानो दृश्य मोनसे दा बिनिखायनो बेफोरनिबो माबा मोनसे सिन्था खालामजायो नामा बेखौबो आं खावलायदों जाहाथे शुटिं लाफैबाय थानो माबाबाय थानो जाहाथे बयबो फैसिनो दा दिनै जेरैहाय आं आंनि फिसाजोनि आंनि शुटिं सोलिगासिनो दा आं फिसाजोखौ लाबोथारदों दिनै बेयाव मोनसेसो दृश्य लाथारनो होननानै बे आरो थ' जों बेवहाय माने बेरायनो फैदोंमोन बोरैबा थाग थिग बिथांमोनखौ लोगो मोनबाय शुटिं गानो फैदों बिथांमोना बेवहाय आरो बैसे शुटिं सोलिगासिनो दं ओरैनो मा मेथाइनि सायाव शुटिं सोलिदोंथाय माबा हेपि निउ इयार नि ना माने हेपि निउ इयार आच्छा गोदान बोसोरनि मेथाइ गोदान बोसोरनि मेथाइ स' लोगोसे बिथांमोना पिकनिकबो जाबाय आरो लोगोसे माने भिडिअबो बानायफैबाय ओमफ्राय बिनि फारसेथिंजाय गोबां दं बेवहाय मानसिफोर नायबानो जाबाय गोबां सुबुंफोर दं बेवहाय सरलपारा आरो नैथिबो जोंहा नै मेडाम दङ स' दायो जोङो सारजों लाखांबाय मेडामजों लानोसैलै आङो नायदो आं बुंनो रोङालै जेबो बुंनो रोङाबाबो दोंसे मेथाइ एकदमबारे मेथाइ जाया दा आङो गारामा गावनानै दंखायो आच्छा मैयाबो ओरैनो बेवहाय माने शुटिं लाफैना माबायदि मोनदों बोरैबा थाग थिग लोगो मोनफैबाय आं मेडामखौ दिनै शुटिंआव फैयाखै जोङो एक्सुवेलि पिकनिक जानो फैखादोंमोन ओमफ्राय बिग्राय फंबायनि फिसाजोनि शुटिं दंमोन नालाय जों ज' ओंखाम जालाय जाबाय आरो आच्छा गोबां मोजां मोनदों ना जायगाखौ माबायदि मोनदों फैनानै जायगायाथ' फैबाय थायो नालाय आङो खननाय सरलपारा नामा मिलायगोन ना मिलायाखै ओरैनो ओरैनोथ' दा बुंनांगौ ना बुंनाङा मिलायदों ना लामाफ्रा मोजां जाबाथ' सरल जाथारबायमोन औ सरल माने सजा नालाय माने गुरैयो आरो खिन्थु लामा गय बारिफोरखौ नुनानैथ' गय फारा बायदिसो जाबाय जायगा बागान गोनांखौ मोनबाथ' आरो बे जों गारबोनाय लामाखौ बावबोयो बिराद मोजां ना बे जायगाखौ बेखौ बारलांबा बे हाग्रा गेजेरावसो लामायाव गाज्रि स' जों लोगो मोनबाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच दसे सम स' गाइस जों दा बे समाव फट' लासावदों आरो ना जि फट' लासावदों स' गाइस आं दायो बे शुट खालामनायखौ नोंथांमोननिसिम बुंनो सानदों आङो गारियाव गाखोना शुट खालामदों गोबां मोजां नुदों नायदो आं मानि थाखाय गय फारा मानि थाखाय बुंदोंमोन ना नोंथांमोन नायबा नुनो मोनगोन नायदो ग्रिन गासिबो गय बारि गोजा एखेबारे बिनि थाखायनो आरोना स' सरलपारानि नामखौ होस्लायस्लाय डाइरेक्टलि गय फाराखौनो होनाया साबसिन बास बड'लेण्ड सोरगोफुरि नायदो फट' लासावदों दै बेवहाय गोबां बिसोरनो शुटिं खालामनो फैदों आरो सोरबा दुगैदों बेवहाय आरो दै जिरि बिराद मोजां समायना बेरायफैनो हागोन नोंथांमोना खिन्थु आं बेखौ हुसियार होयो नोंथांमोना लामाया बिराद हुसियार दे गारि फिसाफोरजों दाफैखा मानो होनबा गारि फिसाजों फैयोब्ला बिराद खस्थ' नांगोन आरो लोगोसे 1 घन्टासोआनो नांखायो हाग्राखौ बारनोब्ला आरोना नायदो आंनि गारियावसो गाखोनानै फट'खौ माने भिडिअखौ खेबदों आरोना रायजो राजाफोर आरो गाज्रि मोननांला जाय गारिनि बिगोमा स' गाइस आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ सरलपारा बैखौ नोंथांमोना नुदों आं नोंथांमोनसो देखायनो दे आसलथे सोर बुंदों बेखौ सरलपारा आं माने नोंथांमोना नाय बेखौ आरोना बेखौ फुरा नायजोब फारि नायलांबाय दा आरो बेयावल' नङा दै बे फारि जेसेबां दिन दं मोजां नोजोर नाय ओइजों नाय गासिबो स' माने सोर सरलपारा दोनदों आं बेखौ मिथिया खिन्थु एक्सुवेलि बिनि नामखौ सरलपारा नाम दोनथाव जाया मा एंगेलजों सरलपारा दोनदों आं बेखौ मिथिया आरोना जिगाब दाइसेबो मिलाया बायदि मोनदों आं सरलपाराखौ बुंनो थाङोबा बेखौ गय फारासो दोननांगौ गय बारि ओरैबायदि दंना बेयाव गयानो गय ओरैबायदि गय एकदम जेसेबांखिनि दं गय गोजा एखेबारे जोंना अब्ला गय फारासो नांगौ स' सरलपारायाव मानि थाखाय दोनदों सोरबा मानसिफ्रा मिथिया बाट सरलपारा दोननो हायाब्ला गय बारि दोन आरो जुदि गय बारि दोननो हायाबा बड'लेण्डनि सोरगोफुरिखौनो दोननाया साबसिन मानो होनबा गोबां मोजांबो जायगाया सोरगोफुरि बायदिनो दे नै रायजो राजाफोर शुटिं खालामगासिनो दङ बेयावहाय जों शुटिं खालामनायाव थांनो नागिरदों आरोना मोनाबाय दै जोंना गारियाबो माबाना होबाय गारियाबो जोंना सेस जाना होबायलै अभी हम लोग गंदे होगा ना जंगल में आराम से जाएंगे धीरे धीरे भगवान है हमारा भगवान तो नहीं पत्थर से मारेगा वीडियो लेना जल्दी पत्थर से मारने में एक आदमी को इसी से मारेंगे
ada. अरे यार मेरा भाईजान यार कैसे हो आप एकदम बढ़िया अरे ना इतना छोटा हो गया यार स' गाइस जों दायो शुटिं खालामनाय जायगायाव थांनो नागिरबाय बेवहाय जोंहा बिबेक फंबायमोन दङ आरो लोगोसे बेवहाय जोंहा बिग्राय सारनि फिसाजो दङ हेपि निउ इयार होनना बुंदों मेथाइनि मुङा दहायनो बुंखाबाय बिग्राय सारा जे गोदान जे एलबाम फैनो नागिरदों बे गोदान बोसोरनि थाखाय बिथाङा गावनि फिसाजोखौ लानानै शुटिं खालामदों आरो एक्टरा बिबेक स' नोंथांमोना नायबानो जाबाय उनावहाय दायो जों बिथांमोनजों लोगो हमनो नागिरदों बिथांमोननि शुटिं खालामनायखौ जों नायदों स' थेंक इउ स' माच जे जेम्स ब्रादारा फैनानै होनानै जों बे शुटिंखौ नुबाय आरो ना गोजोननाय मोनबाय आरो हैप्पी न्यू ईयर एडवांस हैप्पी न्यू ईयर हां या थैंक यू मिलेंगे बाद में हां या एकदमबारे दिनै खिन्थु लोगो मोनबाय आङो बिबेक ब्रादारखौ आं फंबायसो जागोनदां ओमफ्राय बिनि गेजेराव बिथांमोना मोनसे गोदान शुटिं बानायगासिनो दं बेनि नामा हेपि निउ इयार नामा टाइटेलाबो नों उदालगुरिनि ना नङा माबा बाक्सानिसो ना आदसा मा गामि माबा दावधारा सिमला अच्छा दावधारा सिनायबाय ओमफ्य नानिया गुवाहाटियाव थायो आरो पद्मा आदा बिग्रायनि ada Bigrailani आदसा नों मिन्थिबावो आं सिनायबावो मिथिबावानोमोन दे ada Bigrailani खालामबाय दं ना इले दाख्लै बयबो मोनसे एलबाम ओंखारदों ना नोंनो रोजाबो ना गावनो रोजाबो ना गावनो माबा प्रडिउस खालामबावदोंसो नामा दायो आदा बिग्राया माबा खालामदोंमोन दाख्लै बयफोरो बेनिफ्राय नै फंबाय नै आगैया जोंहा आदा बिग्रायनि ना मा होनना बुंबावनो आदा थाजिम या हेल' बेनिफ्राय सल'बो रोजाबो Oh my God. ना दाख्लै बोदोर गोसोआव नायदों जों मोजां जादों बेनो फार्स्ट नामा फर्थ जाबाय ना दे अब्ला जों थांसै नोंसोरो जोंनियाव स्टुडिअ दंखायो क'क्राझाराव प्रम'ट रिंका तेरे को मारेगा मैं मैंने क्या गलती की किसने किया भाई स' गाइस जोब्बाय भिडिअ'आ स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअ'खौ नायनायनि थाखाय सरलपारायाव थाङोब्ला हुसियार थांबानो जाबाय लामाया गोबां गाज्रि